गोजोनथों लोगोफोरजों दिनैहाय जोङो CM काप फुटबल टुर्नामेन्ट खेला आरोखि ना नैबे क'क्राझाराव जानो थांगासिनो दङ जों दा बावनो फैदों नोंथांमोना जायहा इन्टारेस्टेड खेलाखौ नायनो नोंथांमोना नायलांनो हागोन जों दा बे सिंजोंनो हाबहैगोन आरोखि दै नोंथांमोना जायहा नायनो गोसो दङ नायनो हागोन बिराद मानसिफ्रा रेडि दंफैसै गासिबो बेलायनाय नैबे गेटआनो नोंथांमोना सोरहा फैफेरखाबाय जानांगौ फैबाय थाखायो जानांगौ सोरबा जायहा नायफेराखै नायनानै लानो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों आरोखि होमबा भिडिअखौ आं देखायलांनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेजों हाबनोसै दे जोङो मिथिबाय बेजों हाबगोन नैबेलाय गेट फंबाय जामा गेटआ नै हाबग्राया नै सिकिउरिटि आरोखि ना बेजों हाबगोन हाबगासिनो दङ CM काप बैक टू सेकंड कराबो ada back puja वीडियो चले लाइव वीडियो बैक टू बेला नै ब्रासि सेकिं खालामदों सेकिं एसे खालामदों आरोखि ना फैनो हाया आरोखि ना बेवहाय गासिबो थांखु सिगारेट गासिबो चेक खालामजोबदों आरोखि नैबे जायगायाव दै नायलांनि होमबा सिङाव नङा होमबा बिराद गरम बोथोरा जायगायाबो डेन्जारलै जायगायाबो डेन्जार नै लहा गोजा माथो डेन्जार बिराद गोसा सान्दुंलाय मोसानो रेडि जागासिनो दं नोंथांमोना आं देखायनि बेलायनो नुखाबायना रायजोफोर बेवहाय मोसानो रेडि जागासिनो दङ प्रत्येक जाथियानो फैनानै मोसाफैनो हायो बर' दं आदिबासि दङ
राभा दं गासैबो जातिनि मानसियानो दंफैजोबो आरोखि ना बाव नैबे नायनानै लादो मोसालांगासिनो दङ गरमलै लोगोफोर बिराद गरम सान्दुङालाय दुङाखै थेवबाबो बिराद गरम जादों आरोखि बेहायनो जोंबो दंफैयो क'क्राझारनि CM काप फुटबल टुर्नामेन्ट खेलायाव जों दिनै फैदों आरोखि ना नोंथांमोनाबो नायलां बे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आं देखायलांजोबगोन जायहा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दङ नोंथांमोना नायलांनो हागोन नैबेलाय नैबावबा दा गाखोनायाव नुगोन आरोखि ना बेखौ साजायगासिनो दङ मिथिया सोरखौबा थिखोगोन खोमा आंबो मोजाङै बुंनो रोंला जेखिजाया लोगोफोर नोंथांमोना आं एरियाखौ देखायलांनि बिराद मोजां एरिया बेहाय गासैबो सौफैजोबनानै दंसै आरोखि ना दा माने खेलाया एसे देरि जागोन दाबो गोबां मानसिफ्रा फैलाथ'वाखै माखासे मानसिफोरल' दङ नोंथांमोना नुहुरखाबाय नै गोबां मानसिफोर दङ आरो जायगायाबो बिराद गुवार नैबेलाय नैबे जायगायाव फैनानै दंफैयो नोंथांमोना नायलांजोबोबा मिथिगोन आरोखि नैबेलाय बे जायगायाव